थ' थुनथुलि दिनैनो थांगोन जेसेनो नेगोन ना एसेनो प्रब्लेमा बांबाय थागोन मा सान? सान नङालै थुनथुलि साननायनि समानो गैला आयु जावैसो दे उथि उथि थुनथुलि दानो थांगोन जोङो नै जावैसो रनाय थांगोनथ' थांगोन थिग दं र' नाथाय औ सान थांनायाथ' थांगोन र' जेबो र' नाथाय नुथायनि समानो गैला ओमफ्राय दहाय बिखुनजो बे गथ'जों आंहा जेबो बेफोरबायदि सोमोन्दो गैयालै बेबा सोर आरो मानो माने सोरथ' दा मोनथिखाबायना थेवबो मानो फैदों आं मिथिया होमबाबोथ' बिनि आरो बिनिसो फिसाला होनना खोनानानै गोसानो मोजां मोनासै आङो मोजाङाथ' आंबो मोनाखै थेवबोथ' ना आयै जोंथ' मोनथियाना बेखायनो नोंसोरबो आंखौ जानला मानला साननाङा दे आयै साननायाथ' बिदि साना र' थेवबो माने गोसोफ्रा बोरैबा नांबायना दा खोनानानै ओहो आयै आं जेबो मिथिया दिनैनो लांगोन आं नोंसाजोखौ हा औ आयै औ ओमफ्रायथ' थुनथुलि नोंबो आंखौ जानला मानलाथ' सानाखैना नोंबो माने राजि दङ ना औ सान नोंबो बे गथ' फैनानै जानला मानला उल्था सिदाथ' बेफोरबायदि नङाखैना आंखौ बिदि साननालै आं बिदि नंखाया औ सान आंथ' मोनथिखायो नोंखौ र' नों बेफोरबायदि नङा होननानै आंथ' बुङाखैना ओमफ्राय नोंखौ जेबो थेवबो आंना गोसोआनो मोजां मोनथारासैथ' दिनैनो थांगोन ना जोंहा जेबो नङा जावैसो अब्लाबो आं थुनथुलिजों दसे रायलायनि र' मा रायलायबावनो आयै नोंबो आंखौ गाज्रि मोननाङा बुंखादोंना आङो मानो होनबा मोनसे टाइमावथ' नोंसोरनोथ' आंखौ बेफोरबायदि एक्सेप्ट खालामनानै लाबोदोंमोन ना दा बैफोर जाथाया जोबनानै थांबायरा बिनि उनावथ' मा जादों मा जायाखै जेबो खबरखौनो लाखियाखै आङो आंथ' आयै बिनिफ्रायथ' सनाजों जेबो कन्टेक्ट गैखाया सानाबो ओमफ्राय आंबो दा बेनोथ' दा बिनि माबायानोथ' बेहाय मानो फैखो ओमफ्राय मानो नोंसिनावसो सोंथि खालामफैखो बेखौसो नांगौ आंनो बेखौसो ओमफ्राय बे सोरजों हाबा जाखो जेन'बा आं मिथियालै आयै जेबो बेसेबा बोसोर बारलांबाय औ आयै ओमफ्राय नों सानाव मानो बिदि सोंबाय थाखो जेन सानासो माबा मोनसे मोनथिगौलै नोंबो आरो मानो सोंथि खालामा देनाय नोंखौ सानबाबोनो हरगोन आङो बिनिफ्रायथ' जाय मानसिया दा सोंथि खालामफैदों बेबोथ' दा मारै मारै जानानै थाङा सिगाङाव मोनथिखायोना बेखायनोसो आंबो बुंदों नङालै आयै नों जेबो बेफोरबायदि गाज्रि साननाय गोसोआव लाबोनाङा दे आरो होमबालाय सनानि फिसाला होनबाय बिनिफ्राय बिफाखौ सोंफैबाय बेखायसो गोसोआ जोबोद गाज्रि मोनदों हाय आंना बिनिफ्रायथ' मानसि मोजां नङाना गोदोनो मोनथिखादों माबायदि फान्दाय सोलि बियो बेफोरखौ आं जेबो मिथिया आयै दे नोंसोर मा रायलायदो ओमफ्राय दसे उनाव ओंखारलांसै आङो थुनथुलिखौ लानानै आं जेबो मिथिया हाबाब जावैसो आंनि सानसो सुइट जेबो नङा दे लाइफनि माखासे टेनसना आलदा ओमफ्राय जोंनि खुसि नेना थानाया बे मोनसे आलदा आंनि बेबि थुनथुलि औ सान आइजों दसे रायलायनोसै नों बायहेरायाव नेथ'दो ओमफ्राय आं फैगासिनो र' दे जागोन दे थुनथुलि फैदो दे औ दे सान ओमफ्रायथ' देलायनांलायलालै ओरैनोबाबो जासिगोन दे हाबाब दानो एसे हाखु दाखु ओमफ्राय जावैसो ओइ आइ बिखुनजो हाखु दाखु जायाबा जालाना आंनि सानाना बेसेबांबा आंखौ मोजां मोनखायोलै आयु हाबाब आयै दे होमबा ना आं एसेबाबो ओंखारहैनोसैलै र'थ' आइ थुनथुलि मा जालायखो नोंहालाय हो आयै बेफोरबायदि मोजां खामानि जानो थांनायाव बेबायदि थाथ' होननाङाथ' नोङो ओमफ्राय नोंहाथ' खुसिसो जानांगौ नों जाबाथाय जामारसिगोन दे एबाराव ओमफ्राय बेसेबा नेबाय थानानै दा समा हाखु दाखु हांखनसेयावनो जानो नागिरदों जोंनि हाबाया सान आरो आंनि बेबोथ' जागोन र' नाथाय दिनै जे जानानै थांबाय बेबायदि नोंनावसो साननावसो जावैसोनावसो बेफोरबायदि कुइसन सोंफैनाया मोजां जायासै बे गथ'आ बेथ' नों मिथिखागौ बे सना होननाया गोदो महासुनिमोन जावैसोना खिन्थु माबाफोर लिस्था दंबावोबा आं हले बे हाबाखौ राजि होनो हानाय नङाहाय आइ आइ नोंबो अभार थिंकिं सानोलै मा सानो आरो नों अभार थिंकिं सानाबा हामा जानो फिसाजो नायल' जाल' सासेल' ओरैनो जानला मानला हरबोला उननि समखौबो नायनांगोन सिगां समखौबो नायनांगोन गासैबो नायजोबनांगोन ना आइ हाबाया जिउआव खेबसेल' जायो जुदि माबाफोर गन्डगल खालामबावोब्ला आंहाबो बोरैबा हरनो हानाय नङाना बेफोरबायदिबा गोसोआबो बोरैबा मोनो नै नोंनाबो ना आरो जालायबाय होमबा सिगाङाव सनाजों हाबा जानो नागिरनायाव नों मालाय आंखौ मानो सापर्ट खालामा सानखौ जुलि जाबाबो नों मानो बिदि जावैसोआ बेनो जाथारगोन होना सिगांनि खोथा जावैसोखौथ' आं गाज्रिबो मोनखायामोन मोननायालाय मोजां मोनो नालाय आंहाबो जेबो उसुबिदा गैया गैनाया मोजां गथ' मोजां बुजिना गासैबो साननाय हनायफ्रा मोजां
हा बिदि कुइसन खालामफैबाय नालाय बेखायसो आं एसे बोरैबा मोनदों आरो आइ गोसो गाज्रिनो। आंथ' हा बेखौनो जावैसो फसायखायो हा माथो होमबालाय। होमबा मानोथो नाथाय नुथाय बेलाय? मानोथो मानि थाखाय बेफोरबायदि माबा ओंखारफिनखो नोंना? ओहो आयै, मा नोङो सोरबा बाहेरानि मानसि फैना बायदिसिना बुंबानो नों मा जावैसोखौ बिदि जानला मोनला सन्देह खालामगोन? जेराव आंनो खालामाखै। आं आंनि साननि सायाव फुरा फोथायनाय दङ। बेबायदि मानसि नोंथ' नागिरबाबो मोननाय नङासो। ओरैबायदि मोजां मोनखायो माने जोंहाखौबो गोबां नायबायना बे सिगांनिफ्रायनो। मैया दाख्लैनिफ्रायथ' लोगो मोननाय नङा। जोंना रिश्तायाबो गोबां फुराना आयै। दे जागोन दे आइ, नोंसिनि खुसियावलाय हा आंनिबो खुसि आरो। जेबो उसुबिदा गैयाबालाय हा माथो जानो, जेबो नङा। एबार आं ओंखारहैनोसै, ओमफ्राय नोंबो दसे देलायदो। जोंहा कर्टआव थांगोनबाबोथ' एसे मोजाङै थांनांगोन ना आयै, हाखु दाखुब्लाबो। दे, आंनि फिसाजोनि खुसियानो आंबो खुसिखा। नोंसोरल' गोजोन संसार जानो हाबानो जाबाय आरो। दे होमबा थादो दे आयै, टेनसन लानाङा, जेबो प्रब्लेम गैया। बे गथ'आसो जानला मानला सोंफैदो। औ दे आइ। आंबो नोंसिनि मोजां मोननायखौ बिदि माबानोथ' साना आइ, थेवबो बोरैबा मानबा बिखा दरसेबो मोनलाय लांदों माथो। ओरैनो नुबोबाय थानाय, नायनो थाङोब्लाथ' सानजावैसोआ बिदि जेबो गाज्रि रेकर्डबो गैफेराहाय। दा आरो बिसिनि मोजां मोननायाबो सानैबो मोजां मोनो। आंनि फिसाजोआबो सानजोंनो जोबोद खुसि। हा सनायालाय गोदोनो जानानै थांनाय मोनसे जाथायसोथ'। ओमफ्रायथ' सानजावैसोआलाय हाबाबो जाखायाखैनाहाय। आंनि फिसाजोखौनो लाखागोन बुंखानायखा नालाय। रादाय जाखाजोबनाय, बोरैथो दालाय। दे, आंबो नोंसोरनि खुसियावनो खुसि जानानै थानोसै होमबालाय। रावनिबो नोजोरल' दानांथोंसै। बोरैबा गाज्रि मोनोना गोसोआ, थेवबो बेखायनो आरो एसे बुंनाय जाबाय आरो आंबो। कर्टआवबाबो हाखु दाखु जानोसै। दा आरो नेनानै थाबाबो मा जालुबाय थायो। दे आयु, आंहाबो एसे खामानि दंहाय। बेबायदिलाय बोरै जानो र', जामायजोजों दसे रायलायहैनोसै। आदा, दिनै हले बिराद गोसोआव थाजिम माने स्रांल' मोनखाबायलै आङो। दिनै फाइनालि जेने थेनेबाबो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो बाजैजों नोंजों कर्ट मेरेज खालामनो थांमारसिगोन। वाव आदा, ओमफ्रायो सिगाङावनो कंग्रेचुलेसन्स खा। बाजैजों नोंजों हेपि मेरिड लाइफ आदा। ओमफ्रायथ' एकदम जुगे जुगे संसार जालांनो हाथोंसै सानैजों। औलै मेहेर, माथो बुंबावनो ना, मोनसे जानायानो जोबा। दे बिदा, जेबो नंलाना। ओजोंनो जोंहा बाबु मोना नानि मोनानो देरजोबलायबाय। नोंसिनि जुलिया मालाथो जाबावनोब्रा होमबालाय। दे दिनैनो थांखाथारदो। नङाबालाय मालाथो मोनजाबावगोन आंलाय नोंसिनि हाबाखौ। जोङो माने आंल' नङा। दिनै थांनोसै, नेबाय थानायाव गैलालै, दिनैनो लांखाथारगोन जेरैखि जायाबाबो। साननाय बायदिथ' जाजोबला, थेवबो माथो खालामबावनो। आं बुंखाबायना आदा, सानखानानै थाबाथाय एकदम जाफुंनो नागिराना। बास गोसोआव फैबानो खालामनांगौ, बेखायनो नेनानैबो खुनु लाब गैया। दिनै जागोन, गाबोन जागोन, समफोर जागोन होननानैनो बेबायदिनो सम बारलांसै, ओमफ्राय उनाव माबा मोनसे बेबायदि रंसो जाना होनसै आरोना। साननायनिफ्राय आनएक्सपेक्टेड माने। थारैनो नंमारगौबोलै मेहेर, माने नुवाखै दानो बेफोरबायदि गथ'आ फैबाय। दा आंखौसो आइयाबो बायदिसिना सानफ्लांलाय लांबायना। मानो होनबा आंहाथ' खुनु सोमोन्दोआनो गैखायाना, आंथ' सिनायानोबा। दा आरो सनियाबा सोरजों, माने बिनि हासबेन्डाबा सोर, आं मा मोनथिनो दे। ओइ आदा, बेफोरखौनो सानबाय थायो नामा? मालायनि खोथा बाथोलै। एकदम मालायालाय मालायखौ एकदम बायदिसिना नाम खालामसो गोसो जाखायोना। बेखायनो बाथो बेखौ। गुबुना जेखि साना सानथोंलै आदा, नोंसिनि मोजां मोननाया सैथोना। बेबायदि मालायनि खोथा लानानै एबा जायखिजाया जानानै बायफ्लेनो हायाना गेजेर ससेयाव एसे गोबाव मोजां मोननाय। आंहा थुनथुलि बाजैखौनो बाजै जागोन होनना नेना दंगासिनो, आंनि आदाजों जुलि जागोन होननानै। दा आंल' नङा माने, जोंनि न'नि मानसियाबो, आंनि लोगोफोराबो। जाबाय दे मेहेर, आं लामायाव थांसै दे। बिराद आर्जेन्ट जाबाय माने, हाखु दाखुसो। दे आरो आदा, आंहाथ' मोनजाबानो जाबाय बिदानि हाबा, येस। जानाय नंला सान, नङाबा प्रब्लेमा बारा जानोबो हानाय ना। थांखानोसै दिनैनो। बा बेफोरबायदि बेसेबांबा लाभ, माने गोबाव सम मोजां मोनलायनाय, बिसिनि लाइफआ माने साक्सेसफुल जाबा साननायफोरा, गोसोफ्रा जोंबो एसे मोजां मोनलायना। नोंसिनि कापल्सखौ रावबो टाक्कर होनो हायालै आदा। गुबुनजों एकदम एडजास्ट समायनायानो नंखाया नोंखौबो ना थुनथुलि बाजैखौबो। नोंसोर सानैजोंनो बेस्ट जरि, ओमफ्राय खानायाबो मालाय मिलायलायबावोसो, खानाय डिजाइन स्टाइलफोरा। बा एकदम नालेंखर खावसा बायदिखालै। एकदम बाजैनाबो आदानाबो। अनेक रोखोमनि हाबा मोनजाबायलां सयथिबो। दा आरो बिदानि कर्ट मेरेजखौबो मोजाङैनो इन्जय खालामसै आङो। सनामोन नेयैनो मेंगुलायबायसोमोन आरोना।
आंथ' आदा आरो बाजैनि हाबाखौ मोनजागोन ना मोनजाला दाउटसो जाबायमोनलै। एकदम नेयै नेयैनो मेंगुलायबायमोन बोरायलांलायलायसिगौसोमोन आङो। अब्लाबो दा फाइनालि सानैनिबो जुलि मोनजाहां जाबाय आरोना। मोनजाहां माने कर्ट मेरेज खालामसिगोन आदा बाजैया मालाय। गोसोफ्रा स्रां मोनलायो ने गावनि माने जायखौ फसन जादों बिसोरनि साननायाबो जाफुङोबा। मा खालामनो देनाय गोसोखौसो बिराद हमथाना दंगासिनो आङो। फारसेनिफ्रायथ' साननायफ्रानो मोनसे मोनसे बेलेग बेलेग जाना होबाय थायो। आरोथ' थुनथुलि प्लिज माने आं नोंखौ अरायबो खुसि लाखिगौमोन ना। नों मानो आंनि अननायखौ बुजिया दे। आंथ' एसेबांबो गाज्रि नङाना। आंनि खालामनायफोरासो गोरोन्थि जानो हागौ गाज्रि थेवबोथ' आं मानसिया एथ' बिदि नङामोनब्रा। मोनथिला नों मानो बिदि एथ' आंखौ सैया दे। ओमफ्रायथ' मेहेर नों जुदि बिदि खालामामोनबा दा थुनथुलिया आंनि हिनजावसो जासिगौमोन जेनथेनबाबो। सानसे समाव बे साननिफ्राय दुखु मोनब्ला नों आंनि सेरावनो फैखागोन थुनथुलि। आंहा फोथायनाय दङ। बेखायनो आंनि मोजां मोननायाव आंहा फुरा फोथायनाय दङ। आं सैथो गोसोजों मोजां मोनोना। अरायबो जिउ नेबाय थागोन आं नोंखौ। गुबुना मा बुङो बुंथों जेबो नांजाया आङो। जायखि नोंबो सैयाबाबो सानसेबाबोथ' सैगोन होनना नेना थागोन आङो। आइखौबो जोबोद गोसोखांबाय। आइयै नोंनि गोजानाव थांनो गोसो गैयामोन आङो। प्रब्लेमानो जोबथ'वाखैना एसे थान्दा जाग्रोथों मामलाफोरा। उफाय गैया आं हमजाबाबो आइया मा जागोन दे। बेखायनो आं हमजानोबो साना माने हमजाखायाबो आं रावजोंबो। नांगौबा बिदिनो आन्दारग्राउन्ड जानानै थाथ'गोन आङो। नोंबो ना मेहेर लोगोआनो लोगोनि सुथुर जायोना। आंनि मोजांखौ नोंबोथ' नायनो हायासै। गावनि असे बिदानि थाखाय नों आंखौ थखा होबाय जाय नोंखौ मोनसे टाइमाव हेल्प खालामदोंमोनलै। बावजोब्बाय बा भाइ बा। नोंनि थाखायनो मेहेर आंनि मोजां मोननाया हांमा थासिगोन। आंबो बेबायदि थानो होआ हांमा। सानसेबाबो जाफुंगोन ना नेना थागोन आङो। बे सना मेमनि हासबेन्डआथ' सोरमार सनाना? आइ मिन अलंनि फादारा सोर? बेबायदि कि फेमिलि थायोनालै जेन गावनि बिफाखौनो मिन्थिया। जेबो नङा आंबो मिन्थिलांगोन लासैनो। बिनि सायावथ' सान थुनथुलिजोंसो कानेक्सन दंबावलायखायो नामा? बिसिनि लाइफआवथ' आच्छा मा जानायमोन दे? मोनसेथ' जानाय थानायनि जेबो प्रब्लेमानो गैथ'खाला आंहा। सना मेम मोनहानो आंखौ बेहाय थानोबो होथ'बाय। आं आंनि बेबस्थाखौ लाखायोलै भाइ। ओमफ्रायथ' सान आरो थुनथुलि नोंसिनि मोजां मोननाया जाफुङाबा हामगौ जाफुङाबा हामगौ। मानोना आङो खालि नोंखौ मोजां मोनो खालि नोंखौल'। बे साना नोंनि थाखाय लाइक नङालै। सानसेबाबो गाज्रि जाखागोन बियो। आं बिदि जायाना। नै आय अखाफोर आं हले बिनि आखलखौनो थिग मोनथारासै। बेलेग गाज्रि साननानैसो फैनाय बे जोंनि न'आव। मानो होनबा नोंनि नोंगियाथ' बुंखाथारनायसोहाय बे सिख्लाखौथ' सिनायानो होननानै। नङा आयै आंनिबाथ' बे सिख्लाया बांद्राय इसेबां गाज्रिबो नङा आरो जेबो गाज्रि सानना फैयाखै जोंनाव। आं बेजों दसे रायलायनायावनो बिनि रायलायनाय फावारि गासैयावबो हमनो हादों। जानो हागौ आदायासो माबा बाथ्रा लाखुमादोंदां। आय अखाफोर बेफोरबायदि मालायनि गोदै गोदै रावाव गोजावनाङाहाय। जोंखौ फासायनायनिसो मोनसे प्लेन जानो हागौ ना? न'खरनि मानसिखौ गोदै गोदै बुंफ्लानानै नोंखौ जोंखौ आंखौ मोजां मोजां बुंफ्लानानै दा जोंहानाव थानायनि आंनि आबाजों बिहामजो जानानै थानायनि मोनसे बेबा मा साननानै फैदों? मोजां नङाहाय। नाथ' बिनि खानदानखौ मिन्थियो ना बिनि न'खरखौ मिन्थियो। जेबो भरोसा गैया आंथ' फोथायथाराहाय। आरे आयै नोंनो सानना नाया मानो? सोरबा सिख्लायालाय गावनि लाइफखौ मानो बिदि बरबाद खालामनो मालायजों बिदि बरनाम जानानै? आदाखौनो एसे सिबि सिबि सोङा मानो नों? बुंगोन बियो। आय अखाफोर बांद्राय नों गुबुननि थाखाय गुबुननि साइड लानानै दाबुं बाथ्राखौ। जोंनि न'नि मानसिया माने एसेबां बिदि खैफोदाव गोलैहां नों आरो बाहेरानि मानसिखौसो न'आव सोनो एकदम सापर्ट खालामगासिनो। आं सापर्ट खालामाखै आयै। नाथाय बे सासे सिख्लाना बिनि लाइफखौबोथ' एसे साननांगोन। जुदि आदानि माबा गोरोन्थि दंमारोब्ला मा जागोन? बेखायनो हिनजावखौल' बुंनानैबो जाया मोजां सानैजोंबो रायलायफिन। आरो बेथ' ओरैनो फैगौमोन नामा अब्ला जोंनाव आदाजों जुदि जेबो सोमोन्दोआनो गैयाबा? आच्छा दसेयावनो नों बिनि खोथायाव गोजावबाय बिदिबा बेखौ नों मोजां होनना मोनथिथारबाय दसेयावनो? बिदि नङालै आयै नोंसोरसो बुजियाखै मानो। नोंथ' खालि माने आदाखौल' मोजां मोजां बुंगासिनो। बेजोंथ' माने मोजां रायलायनोबो नायाखैना। नों मोजां सोंब्ला मा थिग खिन्थानोबो हागौ आदायाबो। आरोथ' बे जोंनाव फैनायजोंबो एसे मोजां रायलायना। बिनि खोथाखौबो एसे खोनासं अब्लानो मोनथि मोनगोन ना मा सैथो मा नंखाय। जाथारनाय नङा। आं हले मानसिफोरसो लेंना लायसैहाय बाराखौबा। बिदि आं उपद्रब खालामजाया मालाय मानसिजों। अह' आयै नों माने बुजिनो नाजायाखैना बेखौ गुबुन होननानै। जोंनाव फैथारदों जेला एसे मोजां रायलायग्रोना।
जेनेबा आंथ' इसोरनि एसे उसुबिदा ना आयै आदैया नोंथ' बिमाना नोंनो खिन्थानोबो हानाय मोजाङै बुंबोला बाराखौबा आंखौ लाजिनोबो हागौना आं डाइरेक्ट सोंबा नङा आं महरखौनो बोरैबासो मोनखाथारदों नायनायावनो आं आरो बिदिखौ बिहामजो लाखिनो आंनि आबानि बिहामजो जानाय नङा दिनै ना आं थारैनो जोबोद खुसिलै एसेबां नेनायनिफ्राय नेबाय माब्ला सम फैगोन समाथ' फैयासै नाथाय दिनै फाइनालि जेन थेन थुंगेनानैबाबो एखेबारे नारखे नुरखे फैबायलै नाथाय जायखौ मोजां मोनो बेखौ मोनबा माने फिलिंसफ्राबो एसे मोजां नाङोलै नङाबा आरो सान आरो आंनि जिउआव माबाफोर प्रब्लेम जाबावबा मा जानांगौमोन बे मानोना सानाबो आंखौ बेसेबांबा मोजां मोनखायो दानिफ्रायल' नङा बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आरोथ' आंबोथ' थुनथुलियाबो सानखौ बिराद लाभ इउ खाना जों सानैजों जुदा जानो हाखाया ओमफ्रायथ' फैनायाथ' सफैबायलै मा रायलायबाय थाबावखोबा दाबो सफैला मानसिफ्रानो बेफोर कर्टफ्राव हाबा जाबाथ' हाबा जानाय बायदि फिलिंसाथ' बारा फैयालै थेवबो मा जानो दंना जेबो नङा माबा मोनसे जासिगोन आयु हाबाब सान नोंना आंनि खाजा जेब्लायबो ओइ बाजै थुनथुलि मा जाखो आरो बाजै दिनैथ' होमबा आदाजों नोंजों एकदम कर्ट मेरेज आरोना ओमफ्रायथ' दिनै नङाबा मा गाबोन जानोसैलाय बेफोरबायदि जालालै मेहेर नेनानै जालाना बेनोथ' नेयै मेंगुलायबाय जोंफोरासो आच्छा नंगौ नामा ओमफ्राय साना बोरो दङ फैगासिनो एसे माबा माबि रायलायबावदों आरोना आइमोनाबो